येस रायजोफोर थारैनो दा समाव भाइरेल जाफुनाय थास' बिबार ना मा होनो नैबे मानसियानो रायजो राजा नोंथांमोन बेखौनो थास' बिबार ना मा होनो ना गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो सापर्ट खालामलां गोबां मानसिफोरा ससियेल मिडिया साइटआव बिसोरनि भिडिअस फट'सफोरखौ शेयार खालामबाय जों नुनो मोनगासिनो दं दा बेनि सायावनो आङो फंनैसो बाथ्राखौ आं लानानै नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ लानानै फैदों बेफोरबायदि ननसेन्स मानसिफोरनि सायाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो आं सानाखैमोन नाथाय दिनै समानो थिनदों लोगोसे जायफोर मानसिफोरानोखि बेफोरबायदि गावबा गावनि प्राइभेट पार्ट्सखौ भिडिअसनि गेजेरजों फट'सनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल खालामना लाबोदों बैफोरबायदि मानसिखौ जोंनि समाजावहाय जोंनि इयुन जोलै लाइमोनफोरा सापर्ट होबोनायखौबो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जानायखौ जों नुनो मोनबोदों बेफोरबायदि केयारलेस मानसिखौ जोंनि समाजाव नाङा जोंनि समाजनि थाखाय बेफोरबायदि मानसिया इम्पर्टेन्ट नङा दै आरो जाय भिडिअआ जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जालांदोंमोन बे भिडिअआव नुजानाय सेंग्रा मानसियाबो बेनोमोन रायजो राजा नोंथांमोन नायदो बिनि सेहेरा साइजखौ आमाव आमाय सोबजानाय माने ड्राग्स एडिक्टेड बायदिसो नुयो जौ फाग्ला बायदि नुखायो नायनाय साइजआवनो नोंगोना ना रायजो राजाफोर आरो बे थास' बिबार ना मा होनो बेखौथ' नायदो बिनि साइजखौ नायनाय जुमाय रोसि बियार लोंनानै माने बुगाजोबनाय बायदिसो नुयो साइजखौनो नाय रायजोफोर नायदो मोजाङैनो नायना ला रायजोफोर नाय मोजाङै नायनानै मोजाङै सिनायना लाखादो रायजो राजाफोर मानोना जोङो बेफोरबायदि मानसिखौ सिनायना लानाया बिराद इम्पर्टेन्टसिन मिथिबाय दा समाव बिराद इम्पर्टेन्ट आरो बेफोरबायदि आखुनि मानसिफोरखौ रायजो राजा नोंथांमोन मा खालामनांगौ मिथिबाय स्पेसियेलि जोंनि आइजो माहारिखौ आं खावलायगोन मानगोनां जोंनि बर' हारिनि आइजो माहारिफोर बेफोरबायदि आखुनि हिन्जाव मानसिखौ नोंथांमोना फानलु सिफोरखौ दुल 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 देनानै मा खालामनांगौ नोंथांमोनासो साबसिन मिथिगौ बेफोरबायदि ननसेन्स मानसिफोरनि सायाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो आं सानाखैमोन जेरावनोखि जोङो बेफोरबायदि गाज्रियै बुंथाव जायै नायथाव जायै माखासे भिडिअस फट'सफोरनि गेजेरजों भाइराल जाबाय थानाय जाथायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ जोङो जोंनि समाजाव दा समाव नुगासिनो दं लाजिनाय गैया साला हारामजादाफोर ननसेन्सफोर गावबा गावनो माने भिडिअखौ भाइराल खालामना लागोन बेनिफ्राय साननैसो माने थाहाबनानै मा खालामबावो मिथिगौ ना गावसोरनि भाइरेल जानाय भिडिअनि सायाव माने जोंनि गेजेराव आरो माने क्लियारिफिकेसन भिडिअ लाना फैबावो साला सैमानि जात माखा ननसेन्स माखा साला लाजिनो रोङै माखा साला बेफोरबायदि मानसिनि थाखायनो दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोसोम दागो नांगासिनो दं ननसेन्स साला शेमलेस हारामजादाफोरा साला लाजिनाय गैयै माखा बेफोरबायदि मानसिखौ नोंसोर मानो दा समावनो सापर्ट होबावदोलै हा जायफोर मानसिफोरानो साला सापर्ट होदों बिसोर साला साफा साफा सैमा साला गासैबो साला ननसेन्स लाजिनो रोङा साला लाजिनाय गैया साला स्टुपिड सापर्ट होना बिदि मानसिखौ मिथिबाय सापर्ट होनाङा मिथिगौ सापर्ट होना दै बुंखादो सापर्ट होनाङा आरो जायफोर बिथांमोना बेबायदि मानसिखौ सापर्ट होदों दानो माबार बिसोरनि पेज आरो इउटुब चेनेलखौ आनफल' आनसाबस्क्राइब खालाम बुंखाबाय खिन्थु माबायदि लामाजों खारफादों नाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि इयुन जोलैया साला सोरबायदि मानसिखौ जोङो दा समाव सापर्ट होनांगौ माबायदि मानसिखौ जों सापर्ट होनाय नुबोगासिनो दं जोंनि बे थासारि ना थासारिया बिस' बे लामाजोंसो माने खारफाबाय दं ना नोंसोरो साला लाजिनाय गैया साला नायनो रायजोफोर नाय बेखौनो होनो थास' बिबार साला फिथा खावलाय मैदेर मोदोम साला मैसु गंखौ लानानै बे साला लाजिनाय गैया साला ननसेन्स गावबा गावखौनो साला भाइरेल खालामना लानानै आरो माने जोंनि गेजेरावनो माने क्लियारिफिकेसन माने भिडिअ लानानै फैबावदो साला लाजिनाय गैया साला बै साफा सानै हिनजावफोरखौ सोरजोंबा खारफानाय सोरजोंबा गाज्रि सोमोन्दो जानानै हमनानै जे ओरैबायदि साजा होयो जोंनि समाजाव बेबायदि मानसियादि गावसोरनि देहा सोलेरजोंनो गाज्रि सोमोन्दो जानाय भिडिअखौ दिनै ससियेल मिडियायाव शेयार खालामना लादों दा बेबायदि मानसिनि सायाव जोंनि समाजा जोंनि रायजोआ मा बिजिरगोन हा बबाव नोंसोरनि बिजिरनाया जोंनि गेजेराव ओरैबायदि जोंनि माहारियारि आफादफोर दं दिनै बेफोरखौ नुबाबो नुयैबायदि जानानै दङ
बिसोरनि सायाव मानो दिनैयो माने एक्सन लानायखौ जों नुनो मोनाखै हा माने एक्सनखौ लानायखौ जों मानो नुनो मोनाखै मानो एक्सन लानायखौ जों मानो नुनो मोनाखै दिनैनि समाव हा नाय रायजोफोर नाय बिसोरो साननैसो सिगाङावहाय गावसोरनि माने नायथाव जायै बुंथाव जायै गाज्रि भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामना लाखांनायनि उनाव साननैसो थाहाबनानै दिनै जोंनि गेजेराव खावब्ला नुजाफैदो लाजिनाय गैया साला सैमा माखा आरो बिसोरनो गावसोरनि ननसेन्स भिडिअनि गेजेरजों जोंनि हारिनि महर मुस्रिजों लोगोसे हिन्जाव माहारिनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो फोनांलांबाय अब्ला दिनै जों बिसोरनि सायाव मानो एक्सन मानो लायाखै हा एक्सन लायैनि जाहोनावनो दिनै बिसोर बेबायदि सुबिदाखौ मोनबाय दङ जेरावनोखि बिसोर दिनै समाव ओरैबायदि गोरलै इजि लानानै दं जों रायजो राजाफोरखौ ना होमबा बिसोरनि जाखिनि माने भाइरेल जानाय भिडिअ जोंनि समाजनि नेमखान्थिनि ओरैबायदि बारगा बेखौ जों माने बुंथाव जायाबो नायथाव जायाबो मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय दा बिसोरनि सायाव सोर एक्सन लागोन सोर बिजिरगोन हा बै साधारन सोरजोंबा खारफानाय सोरजोंबा माबा गाज्रि सोमोन्दो जानायखौ नोंथांमोना सेन्डालनि माला धामा बुनानै खानाय सिनानै होनो हायोना नाथाय दा समाव बेफोरबायदि मानसिखौ माबायदि साजा होगोन मानो सिरि रायजो राजा नोंथांमोना मानो सिरिलै हा मानो सिरि जाना दं आरो सोर सैमानि फिसा माखा बेफोरबायदि मानसिनि फेसबुक पेज इउटुब चेनेलखौ सापर्ट होदोलै हा बिसोरनि भिडिअसफोरखौ मानो शेयार खालामदोलै हा जाय मानसिफोरा बिसोरनि भिडिअस आरो चेनेल आरो फेसबुक पेजखौ माने फल' साबस्क्राइब खालामदों बिसोर गासिबो सैमा गोजासो मिथिबाय ननसेन्सफोर साला लाजिनाय गैया बेबायदि मानसिखौसो नोंसोर माने सापर्ट होनो फैदो ना हा हारामजादिफोर बेफोरबायदि मानसिखौ नोंसोर माने सापर्ट होनो फैदो ना हा बेबायदि मानसिखौ सापर्ट होनो नोंसोरो लाजिनाय गैया साला माबे मोनसे लामाजों खारफादों नोंसोरो हा जाय मानसियानोखि जोंनि समाज बेरेखा एन्टि ससियेल भिडिअस भाइरेल जानानै जोंनि समाजनि गेजेराव दिनै जोंनि समाजजों लोगोसे हिन्जाव माहारिनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो फोनांदों बेबायदि मानसिखौ फिन दिनैनि समाव नोंसोर मानो सापर्ट होदो लाजिनाय गैया नोंसोरनाव माबायदि मानसिखौ जों सापर्ट खालामनांगौ माबायदि मानसिखौ जों सापर्ट खालामनाङा दिनैनि समाव नोंसोर बुजिखासेयावबो मिथिखासेयावबो दिनैनि समाव नोंसोरो माबायदि मानसिखौ जों सापर्ट होनाय नुनो मोनदों हा लाजिनांगौ दे एसे साननांगौ एसे गोरोन्थिया दा समाव बिसोरनि नंला बै जायफोर सापर्ट खालामदों बै जायफोर गावबा गावनि फेसबुकनि स्टेटासाव शेयार खालामना लादों बैसोरनिसो दा समाव गोरोन्थिया मिथिबाय नोंसोरनि बेफोरबायदि सापर्ट मोननायनि जाहोनाव बिसोरो आरो माने दुगा गोगा माने भिडिअनि गेजेरजों गावसोरनि मोखांफोरखौ खिथिना लानो साहस मोनदों मिथिबाय सापर्ट खालामना दे बुंखादों खिन्थु सापर्ट खालामनाङा दिगदार दं खिन्थु बुंखादों सापर्ट होनाङा बेबायदि मानसिखौ मिथिबाय जोंनि समाजनि गेजेराव बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट होनाङा बुंखादों आङो मिथिबाय थास' बिबार होनाय लोगो लोगोनो बे मानसिनि महरखौसो गोसोखाङो थारैनो बे समाव आंबो बे मानसिनि महरखौ गोसोखाङो दाखालि बाजारनिफ्राय आङो मुथानै थास' बिबार बायना लाना फैदोंमोन नाथाय बायफुनाय समाव बे मानसिनि महरखौसो आं गोसोखांदों जानाय समावबो बे मानसिनि महरखौ आं गोसोखांदों